my channel and our commission channel boy kubo borra so logoफोर दिनैहाय दासारा एक्जिबिशनाव बेरायगासिनो आरो नोंथांमोननो माखासे माबाफोरखौ देखायलांनोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय स' निश्चय नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार चेनेलाव गोदान रावनानै चेनेलखौ मोसा मुफुर लख्रा नुयो आरोना मेगनाव होनाया जोबथा गिबाय आङो नायनानै नायलांदों ना र' आं नुलायनो जा मोजां बारा गाखोनांगौ कैसा खेलना चाहिए उसको कैसा 3 बॉल आएगा मैडम 3 बॉल में सारे ग्लास पलटा दिया तो 200 रुपए कैश मिलेगा और एक देखो कितना ग्लास है टोटल 10 ग्लास है वहाँ टिकट कितना है टिकट कितना 3 टिकट पैसा कितना 50 रुपीस जीते आपको 200 डाल दे डाल